10 जन खमलायगिरिफ्रा ओडिशानि भुबनेश्वर कालिंगा इनस्टिट्यूट अफ सशियेल साइन्सआव बाहागो लादों। गिबि खेबनि थाखाय भारत सरकारनिफ्राय ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय आलादायै हादोरनि गेलेनाय बादायलायनाय खुंफुंनाय जायो। द मिनिस्ट्री अफ कालचार मिनिस्ट्री अफ इयुथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्स कालिंगा इनस्टिट्यूट अफ सशियेल साइन्सनि बानजायनायाव गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनायजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोराव थानाय थागिबि गेलेनाय ट्रेडिशनेल स्पर्ट्स दिन्थिलानाय हाबाफारि लाफानायजों आसाम रायजोनि जानानै बर'नि खमलायनाय गेलेनायखौ डिमनस्ट्रेशन दिन्थिनाय जायो ओडिशा भुबनेश्वर कालिंगा इनस्टिट्यूट अफ सशियेल साइन्सआव। कक्राझार साय खमलायनाय बानायारिफोरनि फोरोंगिरि मिजिं नार्जारी आरो मेनेजार कुमार बरगयारीनि दैदेननायाव गासै 10 जन खमलायगिरिफोरा बाहागो लायो। मेनेजार कुमार बरगयारीआ फोरमायो दि फार्स्ट जायन्टियेल खेल महास्टाबनि दैदेनगिरिफोरा बर'फोरनि खमलायनाय बादायनायखौ नुनानै खोब बाख्नायदों आरो उनावबो जाफुंसारनाय फैथों होननानै फोरमायथिनानै होयो। टीम जानानै जोङो दा उड़िसा रायजोआवहाय बर'नि ट्रेडिशनेल गेम एबा खमलायनायखौ जोङो दिन्थिफैदों। दा दिन्थिफुंनायावहाय फार्स्ट जनजाति भारत सरकारजों खुंजानाय खेल महा उत्सव दा बिथांमोनहा जोंखौ बरायनानै लाबोदों। बेजों लोगोसे जोंनि गेलेनायखौ खोब मोजां मोननानै बिथांमोना बाख्नायदों आरो जोंखौ मोजाङै मोजां जालांनांगौ होननानै बिथांमोना बुंदों। आरो लोगोसे बेखौ नायोब्ला खमलायनाय गेलेनायाव गासिबो बाहागो लानांगौ। लोगोसे जोंनि खमलायनायावहाय खेल इन्डिया आखायाव लाबाय। बेजों लोगोसे जायफोर बिथांमोनहा बोसोर हिसाबै स्कलारशिप मोनो। दा बेजोंनो लोगोसे जों उड़िसा रायजोआवहाय भारत सरकारजों खुंजानाय बेहाय जों दंफैयो। दा 9निफ्राय 12सिम बे दा सोलिगासिनो दङ। गाबोन जोबनायनि थाखायनो बयखौबो नायगिरि बिथांमोनखौ खावलायो जे खमलायनायखौ गेलेयो, लोगोसे मोजां पारफरमेन्स खालामनो लानानै गोजोनथों।